हे गाइस नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय जानो गोनां आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि एग्जामनि थाखाय नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना
नाम्बार 57 कुइसन आसामाव बेसेबां वर्ल्ड हेरिटेज साइट दङ बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डि मोननै नाम्बार 58 कुइसन सोरनि रायजो खुंथाय समाव चाइनिज दावबायारि हिउएन सांआ भारताव बेरायनो फैदोंमोन बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सी हर्षवर्धन नाम्बार 59 कुइसन आसाम गोरोबथा एबा एकर्डखौ बेसेबां मायथाइयाव खालामनाय जादोंमोन बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी 15 आगस्ट 1985 नाम्बार 60 कुइसन एबा दिनैनि मक टेस्टनि जोबथा कुइसन मुगलफोरा आसामखौ बेसेबां बार गाग्लोबदोंमोन बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी 17 बार नोंथाङा जुदि दिनैनि मक टेस्टखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला एबा नोंथाङा एसेबाबो एग्जामाव मदद मोनगोन बायदि मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय दिनैनि भिडिअ एसेबाङानोसै